आंथ' दावहारुसो खाम्फाखौ चेलेन्ज खालामबाय बिथांमोना फासिनि अर्डार मोनबाय बा थैजासिम जिउ साजा मोनबाय बिथांमोनाथ' गावनि जानानै मालाबाबो नाङाखैमोन आंथ' दावहारुसो हाया फानजोबथोंसै हाग्रामायाबो हा फानगासिनो हाग्रामानि खाम्फानि जेसेबां हा फैयो लोगो लोगो एप्रुभ खालामखायो दिनैनि जुगाव बिथांमोनखौ गोदान मुगानि दायना होननानै बुङो दायनाथ' गैया नालाय लेखा गोरों दायना बे लेखा गोरों दायनाफ्रा क्रिटिक्स होननाय बुस्थुखौ एक्सेप्ट खालामनो हाया जाय मानसिया जाय पार्टिया क्रिटिसाइजखौ एक्सेप्ट खालामनो हाया बियो समाजनि जानानै मावनो हाया যে বিজেপি কেনেকুৱা হয় যে বিজেপিয়ে যে কাকো ভয় নকৰে বিজেপিয়ে যে কাকো ভয় নকৰে 22 बोसोरनि उनावबो दिनै पेट्रल लुना लानो गोनां जादों बर' फिसाया जोंनि बर' मानसि जेरावहाय सासनाव जिरायनानै दङ बिनि सायाव बिथांनिफ्राय बिनो गोनां जादों जे जोंनो गावनि हाखौ गुबुननो होनाङा होननानै दिनै बर' आइजोफ्रा गावनि हाखौ रैखा खालामनो हासिब लाना ओंखारनो गोनां जादों दिनै फेरेंगा दावा जेरै सिरांसियाव थिउ गाबो सिरांबा फुट बिलाङो आइ आफाखौ इभिक्सन खालामनानै अनजाथाव गोरलै गोरलै फिसाफोरखौ बे हात गाज्रि कन्डिसन खालामबोदों मन्दिर मस्जिद सिनायाखै बिथाङा इभिक्सन खालामबोदों बिनिखायनो आरला भगबान इसोरा बिथांखौ बावखुंग्रिथिं दाक्का मारि हरदों बावखुंग्रियाव बिथाङा दा बिथा नागिरनो फैदों किन्तु बावखुंग्रिनि आइ आफाया बिथांखौ जायगा होनाय नङा बिथाङा पलिटिसिसो आरो बिथाङा जिबायदि गावनि बिदा फंबायखौनो सिनायाखै फेरेंगा दावा जेरै सिरांसियाव थिउ गाबो सिरांबा फुट बिलाङो फेरेंगा दावा जेरै सिरांसियाव थिउ गाबो सिरांबा फुट बिलाङो फेरेंगा दावा जेरै सिरांसियाव थिउ गाबो सिरांबा फुट बिलाङो गिबियावनो आं मोनफ्रोमबो चेनेलखौनो बरायनानै लाग्रोबाय दिनैनि नमिनेसनखौ होनानै गोसोआव गोजोन मोनदों अफिसियेलि प्रसेस बायदियै आंनि नमिनेसना साक्सेस जानानै फैबाय आरो आइ आफानि अनसायनाय सहाय मददनि गेजेरजों आं दिनै केन्डिडेट महरै गसंनो मोनबाय बावखुंग्रियाव थानाय जनजाति जेसेबांखिनि आइजो माहारि सृष्टि होनाय फिसा बिदा फंबाय आइ आफाया एक गद जानानै आंखौ अनसायनायनि गेजेरजों आं साक्सेस जानानै फैबाय आरो आंनि देरहासारगोनाबो आइ आफानि दोबै दोबै आंखौ अनसायनायनि गेजेरजों बियो फुरा रोखा देरहासारगोना आङो बिथाङा दि 22 बोसोर फासायलांबाय जे 22 बोसोर फासायनायाव 22 बोसोर फासायलांनायाव खुनु उन्नति जायासै बाहाय जेसेबांनाखि 70 बोसोरनि सिगां जिबायदि हायेनारि हाजोआरि लामा दिनैसिमबो 22 बोसोर जानानै बारलांबाय खुनु जौगाथि उन्नतिनि फारसे बिथाङा मावलाङासै बावखुंग्रि जनजातिनि आइजो माहारि सृष्टि होनाय फिसाफ्रा फिसा नङामोन नामा दिनैसिमबो हाखर हाला हाब्रु दैजों गासोमनानै सोलोंसालि गेलेसालि हान्थामेला थासारियाव भुगिनांनो बिथाङा दिंखाना बेरे बेखायनो दिननि खाना महरै 22 बोसोरखौ बिथाङा बारहोलांबाय खुनु गावजों नांथाबबाय थानाय बिदा फंबाय अनजाथाव फिसाफोरनि थाखायबो खुनु जौगाथिनि फारसे मावलाङासै बेनिखायनो साफ्रोमबो बावखुंग्रि बासियाव थानाय जनजातिनि आइ आफा अनजाथाव फिसाफ्रा दोबै दोबै आंखौ अनसायफैदों आरो आइ आफानि अनसायनायनि फोरमानथियानो आंनि देरहासारनाया खाथां आरो बेबायदि फासायनाय गुबुनखौ दिनै जौगाथिनि फारसे खोथा होनानै जेबो मावलाङैनि सायाव आइ आफाया सोलायनायखौ लुबैबाय आरो बे 22 बोसोरनि नांगाल बोराया दिनै गुन सुबाय बे गुन सुनाय नांगालखौ ट्राकआव बजायहोनो जों आंनि सिम्बोला ट्राक बे ट्राकआव बजायहोनो आइ आफाया रेडि जानानै दङ रन्जित बसुमतारी फेरेंगा आदा बिथाङा चिरां दुवाराव जिबायदि हाहाकार सृष्टि होबोबाय आइ आफाखौ इभिक्सन खालामनानै अनजाथाव गोरलै गोरलै फिसाफोरखौ बे हात गाज्रि कन्डिसन खालामबोदों मन्दिर मस्जिद सिनायाखै बिथाङा इभिक्सन खालामबोदों बिनिखायनो आरला भगबान इसोरा बिथांखौ बावखुंग्रिथिं दाक्का मारि हरदों आरो चिरां दुवाराव बिथाङा जिबायदि हाहाकार सोमजिदों बै ओनसोलाव बिथांखौ अनसायाखै जायगा होआखै बावखुंग्रियाव बिथाङा दा बिथा नागिरनो फैदों किन्तु बावखुंग्रिनि आइ आफाया बिथांखौ जायगा होनाय नङा बिथाङा पलिटिसिसो आरो बिथाङा जिबायदि गावनि बिदा फंबायखौनो सिनायाखै बाहाय बेयो बावखुंग्रियाव थानाय जनजातिनि मा मावगोन फेरेंगा दावा जेरै सिरांसियाव थिउ गाबो सिरांबा फुट बिलाङो बेबायदिनो आइ आफाखौ फासायलांगोनखौ फुरा बावखुंग्रियाव थानाय जनजातिनि अनजाथाव फिसाफोर बिदा फंबाय आरो आइ आफाफ्रा दिनै डिसाइड खालामबाय गोथौ गोसोजों साननानै दिनैहाय आं बिखा फोरदानबोनायाव सासे आइजो आरो बिमायानो दिनै बिखा फोरदाननानै गसंफैबायबा बेयाव जों गासैबो मदद बोसै होना जुक्ति खुक्सिजों दिनै आंखौ सहाय मदद होदों आरो आंनि देरहासारगोनाबो आइ आफानि अनसायनायावनो फोरमाना नुजाथिबाय आरो 100% देरहाजों खौसे धोरोम मदद थायोबा रावबो डिभाइड खालामनो हाया रायजोफोरनिफ्राय बावखुंग्रियाव बेसेबांसो मदद मोनो सानदों आंनि मदद मोननाया दिनैसिबांहाय अवाकारानो 10,000निबो बांसिन दङ होमबा बिसिनि बिसि फिसाखौ लानानै सानोबानो हिसाबखौ मोनो 20,000नि आबाव आं देरहागोना रोखा दिनै सिनायाखसै बिथांमोना सोर दावहारु दिनै बिथांमोननि जानानै फंसेबो बाथ्रा बुङाखसै जों आसा खालामदोंमोन जोंहा गोबां एमएलएफोर दङ एमपिफोर दङ बिथांमोना एसेम्ब्लिफ्राव बा पार्लामेन्टफ्राव बिथांमोननि जानानै फंसे फंनै खोथा बुंगोन नाथाय बेबायदि मावनायखौ जों नुबोआखसै दिनै थाङोब्ला खोनानो मोन्दों बै न'खरनि मानसिफ्रा थांदोंमोन नाथाय बिथांमोना बेबायदि रेसपन्स मोनाखै गिबियावनो साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावग्रोनाय थाबाय दिनै मोखां बिजाबाव फैनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जि जोबथेनानै दोनजानाय एक्स एनडिबिनि एनआइए केसआव थानांनाय सानै फासिनि अर्डार आरो सानै जिउ जोबजासिम साजा होजानाय बिथांमोननि सोमोन्दै नोंथांमोननो मोनथिहोनांगौ होननानै आं सानदों बेनि थाखायनो दिनै मोखां बिजाबाव आं फैनाय जादों बेनो जाहैबाय
बे बैथि दाननिनो बा सेप्तेम्बर दाननिनो 16 खालाराव जोंनि बै फासिनि अर्डार मोननाय आरो सानै जिउ जोबजासिम साजा मोननाय बिथांमोननि हियारिं जानो थांगासिनो दं। बेनो जाहैबाय जोबथा हियारिं। बेखौ लानानै दिनै आं रायजोनि सिगाङाव मोनथिहोनो होननानै दिनै मोखां बिजाबाव फैनाय जादों। बे हियारिंआव माबायदि जागोन जों दिनै जोबोद गिनाय मोनदों। गमामायैनो जुदि फासिखौ होमारोब्ला मा जागोन बेखौ दिनै जों सिन्था खालामनो गोनां जादों। लोगोसे बै बिथांमोननि न'खरनि बा फेमिलिया दिनै जोबोद गिनाय मोनदों। बिथांमोननि मेगनाव मोदै, खुगायाव जेबो बुंनो हाया जादों। दा बेनिखायनो आङो स्पेसियेलि खावलायगोन बिथांमोननि थाखाय जेन बर' रायजो राजाफ्रा गावबा गावनि गोसोजों गावबा गावनि इसोरखौ जेन बयबो बिथांमोननि जानानै इसोरनियाव जेन आर'ज गाबो। बेजों लोगोसे जों बिथांमोननि जानानै गोबां खेब गभर्नमेन्ट अफ इन्डिया, गभर्नमेन्ट अफ आसाम आरो बिटिसि सरकारजोंबो जों सावरायबाय। थारैनो बिनि गासै खामानि मावनांगौआ बिटिसि सरकारनिमोन। फैयै फैयै दायो बिटिसिआव दा इलेक्सननि मोनसे टाइम जाबाय। दिनै रावबो सरकार गैलिया। नाथाय बिनि सिगां जों बहुद बार सावरायनाय जादोंमोन बिथांमोननि जानानै जे बिथांमोना हियारिं जासिगोन। नाथाय बेबायदि मावनायखौ जों नुबोआखिसै। दिनै थाङोब्ला खोनानो मोन्दों बै न'खरनि मानसिफ्रा थांदोंमोन, नाथाय बिथांमोना बेबायदि रेसपन्स मोनाखिसै, मोजां रिजाल्ट मोनाखिसै। दिनै जों गोबां बाथ्रा बुंनो हायो, नाथाय बुंनो लुबैयाखै। दा जेखि जाया बिथांमोननि जानानै दिनैनि दिनाव रावबो बुंग्रा गैया आरो बिथांमोननि जानानै दिनैनि दिनाव खामानि मावग्रा गैया आरो दैदेनगिरि मानसि गैया जानानै थाबाय। जों आसा खालामदोंमोन जोंहा गोबां एमएलएफोर दङ, एमपिफोर दङ, बिथांमोना एसेम्ब्लिफ्राव बा पार्लामेन्टफ्राव बिथांमोननि जानानै फंसे फंनै खोथा बुंगोन सानदोंमोन। नाथाय बे बोसोरबायाव जों बेफोरबायदि बुंनाय मालाबाबो जों खोनाबोफेराखिसै। थारैनो जोबोद दुखुनांथाव जाय बिथांमोना फासिनि अर्डार मोनबाय बा थैजासिम जिउ साजा मोनबाय, बिथांमोनाथ' गावनि जानानै मालाबाबो नाङाखैमोन। हारिनि थाखायनो नांदोंमोन, जाथिनि थाखायनो नांदोंमोन। जिखिनि खामानि मावदों हारिनि थाखायनो मावनो गोनां जादों बा बर' जाथिनि थाखायनो मावनो गोनां जादों। नाथाय बेफोरखौ दिनै जोंनि दैदेनगिरिफ्रा जेबो सिन्था खालामाखिसै। सोरबा एमएलए जादोंबाबो, सोरबा एमपि जादोंबाबो दिनै जों बुंनो गोनां जादों बिथांमोना बे दावहारुफोरनि थाखायनो, बै मुंख्लंफोरनि थाखायनो बा फासिनि अर्डार मोननाय, जिउ जोबजासे साजा होजानाय बिथांमोननि थाखायनो गासैबो एमएलए एमपि जाबोदों। नाथाय बिथांमोना दिनैहाय एभयड खालामदों। दिनै सिनायाखिसै बिथांमोना सोर दावहारु। दिनै बिथांमोननि जानानै फंसेबो बाथ्रा बुङाखिसै। गमामायैनो जुदि फासिया मोनमारोब्ला बिनि दायनिगिरिया सोर जागोन बेखौ जेन रायजो राजाफ्रा सिन्था खालामो। बै फासि अर्डार नांनाय बिथांमोनाथ' रावबो गावनि थाखाय नाङाखैमोन। दिनै गोबां खेब बिथांमोननि जानानै जों हायाब्लाबो रोङाब्लाबो गावनि लोगो होननानै दिनै जों बहुद नाजाबोदोंमोन, सावरायबोदोंमोन। आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनि सिगाङावबो जों ब्रा ब्रा बुंबोदों, गोबां खेब बुंबोदों। नाथाय जोंनिफ्राय एमएलए एमपिफोरनि बुंनायफ्रा जथेस्थ' खामानि होयो, नाथाय बिथांमोना बुङाखिसै। जोंनि होस्रिखावनायनिफ्राय एमएलए बिथांमोना बा एमपि बिथांमोना पार्लामेन्टफ्राव, एसेम्ब्लिफ्राव बुङोब्ला निश्चय खामानि होयो। बेफोरखौ बुंनो थाखायनो, बेफोरनि खामानि मावनो थाखायनो दिनै जोङो एमएलए एमपि बानायनानै बिथांमोनखौ दैथायहरदोंमोन। नाथाय दिनै बिथांमोना बेबायदि खामानि मावाखिसै। बाथ्रायाव बुंदों सान्थि फैबाय, सान्थि फैबाय। नाथाय बे सान्थिया सोर लाबोखो बेखौ बिथांमोना बुजियाखिसै। बाथ्रायावल' बुंनानै जेबो जाया, खुगा बिजौजों बुंबाय थादों सान्थि फैबाय, बिराद गिदिर गिदिर लेक्सार होदों, खिन्थु गोरबो गोसोजों बुंदोंना बुङाखै बेखौबो साननो नांगोन। लोगोसे सान्थिया गमामायैनो मोनमारदोंना मोनमाराखै रावबोथ' उदिस लायाखिसै। बै फासिनि अर्डार जानाय लोगो बिथांमोना सान्थियाव दंना गैया बेखौथ' रावबो उदिस लायाखिसै। जिउ जोबजासे साजा मोननाय बिथांमोना सान्थि नंगौना नङा बेखौथ' रावबो उदिस लायाखिसै। बै बिथांमोननि बिमा बिफा बा न'खरनि मानसिफ्रा दिनै सान्थियाव दंना गैया बेखौथ' रावबो उदिस लायाखै। सिगनेटरि रन्जन दैमारि सार बिथाङा दिनै सान्थियाव नंगौना नङा बेखौथ' दिनै रावबो उदिस लायाखै जोंनि दैदेनगिरिफ्रा। बै मुंख्लं न'खरनि बिमा बिफा, जाय बिमा बिफाया दावहारु जोनोम होबाय,
दिनै बिथांमोना सानसेयाव नंगौना नङा बेखौथ' रावबो खबर लायाखै दिनै बुंदों दाख्लैसो NIA केसनिफ्राय बेलाव गबोनाय बिथांमोनखौ लानानै गोबां बाथ्रा नाथाय बिथांमोनाथ' सासे आलासि बायदिसो दिनै दंफैयो मानसिसो मा समाव मा भुल मावगोन जेबो बुंनो हाया दिनै बिथांमोना न'आव फैनानै दिनै केस सालायफिननो गोनां जादों सोरबाया सनितपुर थांनांदों चिरांनिफ्राय सोरबाया थांनांदों धेमाजि सोरबाया बहा थांनांदों दिनै गोबां गारि गुरिनि खोथा थाबाय उकिलनो फैसा हरनांगौनि खोथा थाबाय दिनै अमा फानदों दाउ फानदों बोरमा फानदों मोसौ फानदों हा हु फानदों सोरबाया थिं बाथाम गासैबो फानजोबदों गासैबो जोबस्रांजोबनानै सोरबाया फासि नांनानै थैनो गोनां जादों आरो थैदों दिनै बेफोरखौथ' रावबो उदिस लायाखै जोंनि दैदेनगिरिफ्रा नाथाय बै दावहारुफ्राथ' रावबो गावनि व्यक्तिनि थाखाय नाङाखै गावनि उदैनि थाखाय नाङाखै थैगोन होननानै मोनथिखाब्लाबो दिनै गासैबो लोगोफोरखौ नेवसिनानै बिमा बिफाखौ गालांनानै बिदा फंबाय गासै बाहागिफोरखौ गालांनानै गामिखौ नागारलांनानै जोनोमगिरि जायगाखौ गारनानै गुबुन गुबुन जायगाफ्राव थाहैदों सोरबाया लेवार अरजानानै बेमार जानानै थैदों सोरबाया जिबौजों सौगारजादों सोरबाया मैदेरजों गाथारजादों दिनै बै बिथांमोना गुबुन गुबुन जायगाफ्राव थैबोबाय गावथार जाबाय बिथांमोननि हारा बेगेंफ्रा म्यानमारफोर बायदियाव दङ भुटानफोर बायदियाव दं बांलादेशफोर बायदियाव दङ दिनै बिथांमोननि हाराफोरखौबो दिनै जोंनि लोगोफोरनो जों न'खराव जोङो होफैनो हायाखै दिनै बै न'खरफ्रा माबायदि दुखुआव दङ बिथांमोना सान्थि मोनमारदोंना बेखौथ' रावबो उदिस लायाखै दिनै बाथ्राखौ ओरैनो गिदिर गिदिर बुंदों सान्थि लाबोदों सान्थि फैबाय नाथाय जों मिन्थिगौ सासे दावहारु हिसाबै आरो दावहारुफोरखौ हेफाजाब होग्रा न'खरफ्रा मिन्थिगौ जोंनो जाहोबोनाय लोंहोबोनाय साफ्रोमबो मददगिरिफ्रा मिन्थिगौ गमामायै सान्थि मोनाखै स्पेसियेलि आंबो मोनाखै आरो आं बायदि गोबां मानसि थानो हागौमोन नाथाय जोंनि दैदेनगिरिफ्रा सान्थि फैबाय होननानै गिदिर गिदिर लेक्सार होदों दा गोबां बाथ्रा बुंनो हायो जाय बुस्थुखौ जोङो थै जिउ दान होनानै जों मोनबाय दखलसे हानि एरेन्जमेन्ट गाव गावनि खुंथाय गोहो बेफोरखौबो दिनै फाननो हमदों बा फानबायानोसै दिनै बेफोरखौ हमथानांगौआ नों आंनि दायथ' बेनिखायनो आं साफ्रोमबो रायजोफोरखौबो खावलायदों जेन बुजि अननानै बयबो सिन्था खालामदो सोरनिबा गोदै गोदै बुंनायाव सोरनिबा फुस्लायनायाव जेन रावबो गोजावा मोजां लिडारखौ सायख'दो दिनै दावहारु बिथांमोनखौबो सिन्था खालामदो मुंख्लंफोरखौबो सिन्था खालामदो दिनै जों नुदों बे बोसोरबायाव जाय बिथांमोना सुक्तिखारि बिथांमोनानो सरकाराव दङ बै बिथांमोना दिनै बे बोसोरबायावबो जोंनि NDPनि मुंख्लंफोरनि मुङाव दिनैसिम मोनसेबो सेनेटरि गैया बा मुंख्लं खाम्फा गायसनना होआखिसै मोननाय मोननायाथ' बाद हो एटलिस्ट मुंख्लंफोरखौ जों मान होनो थाखाय माबा मोनसे खालामनानै होयोब्ला जों बेयावबो गोजोनगौमोन नाथाय बेखौबो जों दिनै नुनो मोनाखिसै बेनि थाखायनो दिनै जों सानफिननो गोनां जादों सिन्था खालामफिननो गोनां जादों दिनै गेदेर गेदेर लेक्सार होनायजों जेबो जाया जों लेक्सार होनोबो रोङा स्पेसियेलि आंथ' रोंखाया थेवबो दिनै दुखु मोननानै दिनै मोखां बिजाबाव फैफिननो गोनां जाबावदों गोबाङा गोबां बाथ्रा साननो हागौ बेलाय सोर नाथाय गुबुना जिखि बुङा मानो दिनै जों फोरमायनो गोनां जादों गोबां बाथ्रा बुंनो गोनां जादों आरो बुंबावनांगोन गोबांथार बाथ्रा दङ मोनथिहोनांगौ दाखालि NIA केसनिफ्राय फैबाय बेलाव गबोबाय सोरहाबा हिन्जाव खारबाय सोरहाबा न' बां जेबो गैया फैनानै नायफैबाय बिसना गंसे उन्दुनो थाखाय गैया गोदोआव जेरैबायदि आफादाव NDPआव थांनायनि सिगां जि अबस्थायावमोन दिनैबो बे अबस्थायाव दिनै जेलनिफ्राय बेलाव गलांनायाव नुहैबाय हिन्जावानो सोरहाबा गैला गथ' गथाय बिमा बुरै बिफा बोराइया बिबौ बोराइया दिनै खांबाय थादों सोरबाया नुहैबाय बाला बुरै बुरै अन्थाइ दिख्रुब दिख्रुबै बै हिन्जावफोरनि आखाइफ्रा दिनै थिफुजोबनानै दङ आथिंफ्रा गावजोबनानै दङ सेन्देल जरासे मोजां गैया दख'ना गांसे मोजां गैया बेखौथ' रावबो उदिस लायाखै दिनै गबोबाय मबाइल गंसे बायनो थाखाय बिथांमोनाव फैसा गैया दिनैनि दिनाव मबाइल गंसे नङाब्ला जेबो जाया गारि गंसे गैयाब्ला जेबो जाया दिनै बिथांमोना जेबो गैया थारैनो आं दाख्लै बिथांमोनजों सावरायनानै बिथांमोनखौ लोगो लानायाव जोबोद दुखु मोनदों गाननाय जोमनाय जेबो अबस्था गैया लोगोसे जोंहाबो जेबो गैया बिथांमोननो होनो थाखाय खालि सावरायनोल'सो हायो बिथांमोना जोंखौ ब्रा ब्रा खावलायदों
नोंथांमोना जोंनि थाखाय खामानि मावनानै हो नाथाय जोंहा जेबो पावार गैया बुंनानैल'सो होनो हायो लोगो हमनानै नाथाय जों पलिटिकेलि भाबै जों बेबायदि खामानि मावनो हाया जों जोंनि लोगोफोरनि थाखाय बामोनब्लाबो गुबुन जाथिब्लाबो आखायाव हाथियार लानानै फैदोंब्लाबो दिनै जों बार बार खुलुमहैनो गोनां जादों खुलुम जों फैनो गोनां जादों जोंनि लोगोफोरनि थाखाय बेखौथ' रावबो मिन्थिया दिनै फासिनि अर्डार बिथांमोननि हियारिंआ जासिगोन बावैसो साननि उनाव बिथांमोनजों बा बिथांमोननि जानानै गभर्नमेन्ट अफ आसाम गभर्नमेन्ट अफ इन्डियाखौ बुंग्रा दिनै रावबो गैया थाखा फैसानि खोथा थाबाय बेखौ सोर हरगोन दिनै गोबाङा गोबां बुङो थाखा फैसाखौ जों हरदों बेथ' नोंनि व्यक्ति थाखा नङा बे सरकारनि थाखा आरो हरखानांगोनबो बेखिनिखौ मानो होनोबा बे थाखाया जोंनि नांनाय आरो जुजिनाय थै जिउ दान होनायनि थाखायसो मोननाय बिटिआर एकर्ड जानाय बे बिटिआर एकर्डनि बिनिमयावसो मोनबोनाय बे व्यक्ति सोरनिबा थाखा नङा दिनै जोंनि लिडारफ्रा बुङो कर्टआनोसै पलिटिकेलानोसै नाथाय जों मिन्थिगौ चिफ जास्टिसखौबाबो सोरखौबाबो पलिटिशियानफ्रासो सायख'यो पलिटिकेलि भाबै जुदि नाङाब्ला जुजियाब्ला दिनै जेबो जाया जोंनि होस्रिखावनाया बेयाव जेबो खामानि जाहैया गासैबो सेटिं खालामखानानै जुदि हियारिंआ जुदि जायाब्ला गमामायैनो गाज्रि रिजाल्ट जों मोनगोन नाथाय दिनै बिसिनि जानानै बुंग्रा रावबो गैला जों नांदों आं जथेस्थ' जोंनि टीमजों जों सावरायदों नाथाय जोंनि सावरायनाया बेसेबांदि खामानि होगोन आं बुंनो हाया नंगौ गोबां खामानि जादों नाथाय दिनै जि फासिनि अर्डार बे गोरलै नङा फिसा फिसौ केसफ्रा जोबलांगोन मोननाय मोनि बे थागोन मोनगोन